जानानै दिनै गोदान बोसोरनि 2022 मायथाइनि दिनै सैथो दाननि जोबथा खालार एबा 30 खालार बुधबारनि बिलिफां समायाव गोदान बोसोरनि बैसागो 1 खालाराव जोंनि हासरा गामिनि नैनंसुपानि सोरां लाइब्रेरिनि लाइमोनफ्रा दिनै श्री श्री बिमा सोरसाथिखौ हांख्रायनो लाहार फाहार खालामनाय जादों। बेवहाय दिनै आंखौ गोथार हिसाबै हांख्रायना लाबोनाय लेखा आङो फैनानै लाइमोनफोरनि गोसोनि साननाय हास्थायनायखौ दिनै रायफोरना होनाय जागोन। बेवहाय रायफोरनायनि गेजेरजों सानस'नो हायैयाव मिथिस' रोङियाव बिमा श्री श्री सरस्वतीनि मुं जब होनानै रायफोरनायाव जाहाथे गेना गोरोन्थिफोर जायोबा आंखौ आंनि फिसाफोरा आरो फंबायफोरा बिनानावफोरा बियायंफोरा जाहाथे आंखौ निमाहा होनांगोन होननानै आङो आनान गसाइनि सेराव आर'ज गाबनाय थाबाय। दहाय ओम श्री श्री बिमा सरस्वती फै आयै बिमा श्री श्री सरस्वती नै आयै बिमा श्री श्री सरस्वती जों दिनै हासरा गामिनि नैनंसुपानि लाइमोन आरो लाइमोनजो गासिबो खौसे जानानै जोंनि नैनंसुपानि सोरां लाइब्रेरि दरखं मोखाङाव नों बिमा श्री श्री सरस्वतीनि मुङै बिमा आइलु बैसोमुथिनि बिखायाव गोथारै मन्दप साजायनानै दिनै जोङो बयबो खौसे जानानै अख्रां सान बार दै हा गासिखौबो साखि लानानै नों बिमा सरस्वतीनि मुङै आलारि फोजोंनानै धुप धुना सावफुंनानै लाइब्रेसो बिबार बिलाइ फिथाइ सामथाइ बावनानै जोङो गोरबो बिबारजों लोगोसे मुंजब होनानै आर'ज गाबदों। फै आयै फै जोंनि बिखायाव नोंनि माया अनसायनानै सोरां होलांफै। जों जाबाय जाम्बा जला सुबुं आजोला मोनबो साननो रोङा। बेनिखायनो बिमा जोङो दायनिगिरि बिमाया मिनिटारि नुयिखौ नुहोबोदों मिथियैखौ मिथिहोदों। गुन गियान आखल आखु नोंनिनो सोरजिनाय बिमा श्री श्री सरस्वती जय बिमा अनसुलि जोंनि गोदान बोसोराव बैसागो फोरबोनि मुङाव बिमाखौ दिनै फालिदों। बेवहाय बिमा अनसुलि जोंनि गोरबो बिखायाव आलो गोजोन सोरांनि लामाखौ बोर लाखिनानै होफै। नों बिमानिनो दामजुं आथिखौ लोगोसे सेरावनो लानानै नोंनो आथिखौबो जोङो आइखाद महरै दोननानै दिनै आलारि बाथिजों लोगोसे गय जरा फाथै जरा रां राशि होनानै नों बिमायानो सोरजिनाय रं बिरं फिथाइ सामथाइ बिबार बावथाय होनानै जोङो हांख्रायदों। नों बिमाखौ जाहाथे गोदान बोसोराव बैसागो फोरबोखौ
खांनानै देनानै आलो गोजोन जोंखौ रंजाहोयो। बेनिखायनो नों बिमाखौ जोङो हांख्रायदों जोंनि दामनाय देनायाव जाहाथे गोरोन्थि जाया, जाहाथे बिमाया जोंनि गोरबोआव बोरबांसा सारस्रिनानै होनांगोन आरो मेथाइ रोजाबनायाव आलो गोजोनै जेबो गोरोन्थि जाया, जाहाथे बोरबांसा सारस्रिनानै होनांगोन। मोसानाय मुसुरनाय गासिखौबो आलो गोजोनै जाफुंसार खालामनानै होनांगोन। दहाय बिमा बिस्रि सरस्वती जोंनि फोरबोखौ सोरां होनांगोन। लोगोसे जोङो नों बिमानिनो दामजुं मुवाखौ लानानै गुबुन गुबुन गामिफोराव मोसानाय मुसुरनो थांनाय जागोन। बेवहाय जाहाथे जोंनि दामनाय देनायफोरखौ जेबो गोरोन्थि खालामनानै होनाङा। आलो गोजोनै बोरबांसा सारस्रिनानै सोरांनि लामाजों दैदेननानै होनांगोन आरो जोंनि दामनाय देनायखौ गुबुननि जायगायाव थांनानै आख' फिख' जायोब्ला नों बिमाया सुस्रांनानै होनांगोन। जोङो खौसेयै जाहाथे गुबुन गामिनिफ्राय गिदिंना फैफिननानै न'खराव सफैयो। रावजोंबो राव नांलाय खमलाय जाया जासे आलो गोजोनै गिदिंनानै गामियाव फैफिननो हानायनि बोरबांसा सारस्रिनानै होनांगोन। दहाय Kasih.